इउपिपिएलनि आफादगिरि प्रमोद बर' सारखो खायसे सुथुरफोरा फेसबुकआव साननैसो सिगां गोबां प्रसार खालामदोंमोन मा बिथांखौ मात्र हाई सेकेन्डारि पासल' होननानै बुंदोंमोन। रायजोफोर बिथाङा बिएससि पाससो। रायजोफोरा खोनासं, प्रमोद बर' सारा बिएससि पाससो, बिथांखौ हाई सेकेन्डारि पासल' खालामदों होननानै बदनाम खालामदोंमोन। 25 नं बागोनपारा समस्तिनि बिपिएफनि बिजाथि फुलेन्द्र बसुमतारिया इउपिपिएलनि आफादगिरि प्रमोद बर' सारनि एकाउन्टआव 7.5 कौटि रां जमा दोङो होननानै बुंदोंमोन आरो बेखौ सिबिआइ तदन्त खालामनांगौ होननानै बुंदोंमोन। फुलेन्द्रआ ओरैबायदि नंखाय खोथा बुंदों रायजो राजाफोर दे प्रमोद बर' सारनि एकाउन्टआव 7.5 कौटि गैया। बिथांनि गासै सम्पतियानो जाहैबाय 67,2,818 रांल'। मोजाङै गोसो होनानै खोनासंबाव खेबसे आं बुंनानै होगासिनो दङ। प्रमोद बर' सारनि एकाउन्टआव 7.5 कौटि गैया। बेखौ बिपिएफनि बिजाथि फुलेन्द्र बसुमतारिया ओरैनो रायजोफोरनि सिगाङाव नंखाय खोथा प्रसार खालामगासिनो दङ। प्रमोद बर' सारनि गासै सम्पतिया जाहैबाय 67,2,818 रांल' आरो बिसिनि सम्पतिया जाबाय 1,2,81,200 रांल'। बेयाव गासै सम्पतियानो फैनाय जादों अकल नगद रांल' नङा, बेयाव गारिनि दामखौ हमफानाय जादों, बेयाव एलआईसि पलिसिफोरखौ हमफानाय जादों, बेयाव आरो सना रुफानि दामखौबो ज' हमफानासो 1 कौटि जाहैदों। आरो प्रमोद बर' सारखोदि बेफोरबायदि नंखाय बदनाम खालामदों, बे फुलेन्द्रआ निमाहा बिनांगोन, रायजो राजानि सिगाङाव निमाहा बिनांगोन। बिथांनि एकाउन्टआव 7.5 कौटि रां गैया। 67 लाख रां 2,818 रांल'। बोरैहाय बेसेबां जाखो? एकाउन्टआव नगद बेसेबां गैया, खम दं। गासै सम्पतिफोरखौ हमफानाय जादों। मा सम्पतिखौ हमनाय जादों आं नोंथांमोननो बुंना होनि। बिथांनि एकाउन्टआव एसे रां दं, आरोबाव बेयाव प्लास जादों एकाउन्टआव थानाय नगद रां, आरो बेयाव प्लास जाबोदों मा मथंगा एग्र' प्रडिउसार कम्पानिनि बिथाङा जाबाय चेयारमेन। बैनि जा रां एबा एकाउन्टआ प्रमोद बर' सारनि मुङाव दङ, बिथाङा चेयारमेन हिसाबै बिथांनि मुङाव दङ। बै जिथुबा कम्पानि, बै कम्पानिनि राङाबो बिथांनियाव ज' देखायनाय जादों। बै कम्पानिनि गासै राङा जाबाय 5,36,199 रां। बै जिथु मथंगा एग्र' प्रडिउसार कम्पानिनि जिथु रां, बेयो प्रमोद बर' सारनि सम्पतियाव एड जाफैदों। बेनि उनाव बिथाङा दोङो एलआईसि। रायजो राजाफ्रा गासैबो मिथियो जे एलआईसिया बेसेबां बोसोरनि थाखाय जायो। 10 बोसोर, 15 बोसोर, 20 बोसोर, 30 बोसोर। बिथांनि मुङाव जाखिनि एलआईसि दङ, बे एलआईसिनि गासै राङा ज' जाफैदों। नाथाय बिथाङा जा एलआईसियाव रां हरबाय, बियो बेसेबां थाङाखै। बबेबा एलआईसिया 3 लाखनि, बबेबा एलआईसिया 6 लाखनि, बबेबा एलआईसिया 1 लाखनि। जेब्लानोखि बै गासै रांखौ एलआईसिनो ज' होजोबनो हागोन 10 बोसोर, 15 बोसोर एबा 30 बोसोराव, अब्लासो मेचुरिटि जागोन। मेचुरिटि जानायनि उनावसो बे रांखौ प्रमोद बर' बिथाङा मोनगोन। प्रमोद बर' बिथाङा मोनगोन। बे मेचुरिटि जानाय समाव बेसेबां रां मोनगोन बिथाङा, बेखौ बेवहाय प्लास खालामजाबजोबनानै होनाय जादों। 10 बोसोर, 15 बोसोर, 20 बोसोर एबा 30 बोसोराव बिथाङा मेचुरिटि जायोब्ला जाखिनि रां मोनगोन, बेखिनि रांखौ बेयाव प्लास खालामफाना होनाय जादों। नाथाय बिथाङा एलआईसियाव एसेबां रां हराखै दासिमहालागै।
बायल'सो रां हरनाय जादों, हरबाय थागोन। जेब्लानोखि बिथाङा बे रांखौ होनो हानाय नङा अब्ला बिथाङा मेचुरिटि मोननाय नङा। बेनिखायनो रायजोफोर बुजि जे बे 10 बोसोर, 15 बोसोर, 20 बोसोर, 30 बोसोराव मेचुरिटि जानायसिम जाखिनि रां मोनगोन बेखिनि रांखौ बेयाव प्लास खालामनानै होनाय जादों। आरोबाव बेयाव बिथांनि मुङाव मोनसे इन'भा गारि दं। बे इन'भा गारिनि बेसेना बेसेबां बेखौ बेयाव प्लास खालामनानै बिथांनि सम्पतियाव देखायनाय जादों। जिखौ नमिनेशन पेपार बेयाव देखायनाय जादों। बेनि उनाव बिथाङा एसे सना दं, बायल' रांनि सना दं, बेफोरबो प्लास जाजोबनाय जादों। बेफोर मथंगानि कम्पानिनि जा रां बे प्लास जादों, LICनि जा रां बेबो प्लास जादों, इन'भा गारिनि जा रां बेबो प्लास जादों, आरो सनानि जा रां बेबो प्लास जादों। गासै प्लास जानानै आरो बेंकआव जाखिनि नगद रां दं बेथ' खमथार, बे गासैखौबो प्लास खालामनानैसो 67,9,818 रां जादों। नाथाय फुलेन्द्रआ नंखाय बाथ्रा फोसावनायनिफ्राय गोजान जाना थानाया मोजां। नायनानै ला, मेगन खाना जुदि जादोंब्ला बिथांनि नमिनेशन पेपारखौ मोजाङै नायना ला। रायजोफोर, प्रमद बर' बिथांनि एकाउन्टआव 7.5 कौटि रां गैया, बेयो नंखाय बाथ्रा। बिथांनि मुङाव आरोबाव गोबां जायगायाव हा दङ होननानै बुंदों। प्रमद बर' सारनि मुङाव गोबां हा गैया। तामुलपुरनि जाखिनि हा बेखिनि हाया जाबाय 6 बिगा 3 कथा 7 लेसा। बेखिनि हाल'सो बिथांनि मुङाव दङ। नाथाय बे हायाबो बिथाङा बायनाय नङा। बे जाखिनि हा बिथांनि बिफानिसोमोन। बिथांनि बिफाया थैनायनि उनाव बिफानि जा हा बेयो प्रमद बर' सारनि मुङाव जाबाय। बिफानि सम्पतिखौ बयबो फिसालाफ्रा मोननायनि मोन्थाय दङ। बिफा थैनायनि उनाव बे हाया अट'मेटिकलि गावनि फिसानि मुङाव सम्पति जागोन। थिग बेफोरबायदिनो प्रमद बर' सारनि खेत्रआवबो बे जादों। बे जाबाय 6 बिगा हाया प्रमद बर' सारनि बिफानि मुङाव दङमोन। जेब्ला बिफाया थैबाय, बिफा थैनायनि उनाव प्रमद बर' सारनि मुङाव जाहैबाय। बे गामिनि हायालाय बेसेबां भेलु? 30,000 बिगा, 30,000, 50,000 बेफोरबायदि जागोन। बिफा थैनायनि उनाव फिसालानि मुङाव हाया जाबाय। मा फानबायनि नामाव जानांगौमोन नामा बे हाया? सोरबा BPFनि नेता पालि नेता, बै जौ लोंनानै थाग्रा नेता पालि नेतानि नामाव जानांगौमोन नामा? प्रमद बर' बिथांनि जा हा बे हायाबो मा फुलेन्द्रनि मुङाव जानांगौमोन नामा? माने फुलेन्द्रआ बिराद गोजोननाय मोनगौमोन नामा? फाग्ला, बिदिजों जाया। मोजाङै तथ्यफोरखौ नायनानै ला, बिनि उनाव बाथ्राखौ बुंनांगोन। दा आं फैनोसै बिथांनि बिसिनि मुङाव जा 1 कौटि रां दं, बे बोरैहाय दं बेखौ आं बुंनोसै। आरो बिथांनि मुङाव गोबां जायगायाव हा दङ होनना बुंदों। सम्पूर्ण मिसा बाथ्रा। प्रमद बर' सारनि बिसिनि मुङाव मात्र 1 बिगा 3 कथा 14 लेसा ना माल'सो हा दं। बेखौनो BPFनि बे सुथुरफ्रा जेराव मेरावनो हा दङ होननानै बुंदों। सम्पूर्ण मिसा बाथ्रा रायजो राजाफोर। प्रमद बर'नि बिसिनि हाया जेराव मेरावनो गैया। आरो 1 कौटि राङा बोरैहाय दङ बेखौ आं नोंथांमोननो फोरमायना होनोसै। बिथांनि CC एकाउन्टआव लन दं 31,77,950 रां। प्रमद बर' सारनि बिसिनि मुङाव मोनसे लन दं CC एकाउन्ट, अर्थात बे जाबाय सरकारनि रांसो। बेखौबो बिथांनि बिसिनि मुङाव प्लास खालामनाय जायो। बेथ' सरकारनि रांसो ना। बेखिनि जा 31 लाख रां 77,950 राङा जाबाय सरकारनि रां। 31 लाखानो जुदि सरकारनि रांबा बेयो लननि रांसो। बेखिनि राङा बिथांनि जा नमिनेशन पेपार होदोंमोन बेवहाय प्लास जाफादों। अब्ला 1 कौटिनिफ्राय जुदि 31 लाख राङानो जुदि लन बा अब्ला बेसेबां थाबावगोन? आरोबाव बिथांनि मुङाव खायसे बेंकफोराव एसे रां दं।
बारा गैया बेफोरबो बेवहाय प्लास जाफैदों बिथांनि मुङाव जिथु LIC पलिसि दङ मोनसेल'सो दङ एसेल' रां दयनो बुंखाबाय आङो 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोर 30 बोसोरनि थाखाय जा LIC खालामनाय जायो बेनि मेचुरिटिनि भेलुखौ हमनानै बेयाव प्लास खालामनाय जायो नाथाय बिथांमोना बेसेबां रां जि होबाय बे नङा रावनियाबो खेत्रआव बे जाया LIC नि खेत्रआव बिथांनि मुङाव दङ गंसे स्कर्पिय गारि बे स्कर्पियनि जा दाम बेनि भेलुखौ बे सम्पतियाव दिन्थिफानाय जायो आरो बिथांनि मुङाव दंबावो गंसे एल्ट' 800 गारि बेनि जा भेलु बेखौबो बेयाव प्लास खालामनाय जायो आरो बिथांनि मुङाव दङ एसे सना बे सनानि बेसेनखौबो बेयाव प्लास खालामनाय जायो गासै प्लास खालामनानै बिथांनियाव 1,86,200,200 रां दिन्थिनाय जादों बिनि गोबां फैसायानो माइनास थांगोन बेनिफ्राय जिहेतुके CC एकाउन्ट्सनि 31 लाख रां बेबो माइनास थांगोन गारिनियाबो माइनास थांगोन नगद फैसाया बेसेबां गैया बेखौ फुलिन्द्रआ बदनाम खालामदों UPPLनि आफादगिरि प्रमद बर' सारा गावनो बुंबाय जे बिथांनि सम्पतिनि सायाव CBI इनकुवारि होनो हायो एबा इनकुवारि होनांगौ मा CBI इनकुवारिल' CBI तदन्तल' नङा मा CBI तदन्तल' CBI नि सायाव मा आरोबाव एजेन्सिफोर दंबावो भारतनि सरकारनि आखायाव गासै एजेन्सिफोरखौनो बिथांनि सम्पति सायाव तदन्त खालामनो बिथाङा पारमिसन होबाय किन्तु फलिन्द्रआ बुंनो हागोन ना गावनि सम्पतिनि सायाव CBI तदन्त होनांगोन होननानै हाग्रामा महिलारिया एबा BPF नि बै नेता पालि नेताफ्रा बुंनो हागोन ना बिसोरनि जा सम्पतिनि सायाव CBI तदन्त होनांगौ होननानै बुंना लानो हानायनि खाहौ दङ ना हाग्रामानि सम्पतिया बेसां आं साननैसो उनाव राजुवा खालामगासिनो दङ रायजो राजाफोरा धैर्य हक हाग्रामाया बेसां सम्पति दङ बेखौ आं साननैसो उनाव राजुवा खालामगोन रायजोफोरा मिथिगोन प्रमद बर' सारनि जा सम्पति बेखौथ' आं राजुवा खालामबाय बिथांनि बिसिनि जा सम्पति आं बेखौबो राजुवा खालामबाय जे फुलिन्द्रआ नंखाय खोथा बुंदों बेनिखायनो बियो रायजो राजानि गेजेराव निमाहा बिनांगौ